खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ फैगौ 23, 24, 25 आरो 26 फेब्रुवारि 2023 इं अक्ट'खालि क'क्राझार जिल्लानि पाटगाव सोरमांगा दैमानि सेरावनो बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ मेहेरगोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। बेनिनो गाहाय खुन्थियाखौ मैया आसामनि मानगोनां मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा गायसननानै होनाय जायो। मख'जाथावदि मैयानि बे लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर'जों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जिरन बसुमतारी आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला फैगौ बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव इयुनाव डिजिटेल लिटारेचारनि सायाव बांसिन नोजोर होनानै खामानि मावलांनांगौनि थाखाय हाबाफारि लागोन होनना मिजिंथिदों। मानोना फैबाय थानाय समफोराव 90% सुबुंफोरानो डिजिटेल लिटारेचारनि फारसेसो गोसो होगासिनो दं होनना बिथाङा फोरमायबावो। आथिखालाव बिटिआर सरकारखौ गोबां मानसिफोरा बायदि बायदि गाज्रि मुं सुबाय थानाय समावनो बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै अन्थाइ खाम्फाफोर गायसनबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी फरायसालिमानि गाहाम मोनसे बिल्डिं गायसननाय जायो। लोगोसे बेनि अनगायैबो बे जारागुरि ओनसोलावनो ओनसोलनि बायदि बायदि गेलेगिरि लाइमोनफोरखौ नोजोर बोनानै एमएलए जिरन बसुमतारीनि नाजानायाव मोनबोनाय आसाम सरकारनि मोनसे स्टेडियामखौ गायसननाय जायो। बेनि अनगायैबो आरो बल्लामगुरियाव गोदानै लुफुंजानाय आइटिआइखौबो बेखेवनाय जायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे बल्लामगुरिनि आइटिआइखौ बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे मडेल आइटिआइ बानायनो थाखाय थांखि लानाय जायो होनना मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होदों। लोगोसे बे बल्लामगुरियाव गोदानै लुफुंजानाय आइटिआइखौ देग्लायनिफ्रायनो जागायगोन होनना फोरमायथिबावो। आथिखालाव आसामाव आयेन बेरेखायै सरकारि हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थानाय नुनो मोनबाय थानाय समावनो दिनै धुबुरी लकसभा बियाबनि एमपि बरदुद्दिन आजमल बिथाङा मोनसे जायगायाव होखारजानाय सुबुंफोरखौ नायनायाव बिथांनि सिगाङाव होखारजानाय सुबुंफोरा गाव गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनाय जादों। जेराव बिसोरो मानगोनां आजमलनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला बिसोरनि गथ'फोरा फरायनो मोनाखै, गोबां गोजांनायनि दिनाव जों जोबोद खस्थ' मोनदों, जोंहा हा हु न' बां दङमोनब्ला जों बिब्दि जानांनाय नङामोन होनना जोंनो माबा मोनसे राहा खालामना होदो होनना बिथांखौ खावलायो। बेबायदि थासारिखौ मोनदांनानै बिथां आजमला खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला गाव दासिमाव भारतनि गाहाय मन्थ्रि आरो हादोरगिरिनिसिमबो गोजां बोथोराव होखारनायखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय लाइजाम दैथायहरखांबाय होनना बुंदों आरो दायो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिमबो लाइजाम दैथायहरनाय जागोन होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा फोरमायबावो। आथिखालाव कभिड भेक्सिनखौ लानानै गोबां बाथ्रा सोलिबाय थानाय समावनो मैया आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथांनि बुंफोरथि। मैयानि खौरां बिजोंफोराव जोबोद गोख्रैयै गोसारदोंमोन दि कभिड भेक्सिनखौ थुजानानै गोबां साइड इफेक्टफोर जादों होननाय बाथ्राया, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि गोसोआव मोनसे गिखांनाय सोमजिदोंमोन। बे बाथ्राखौ लानानैनो आसामनि मानगोनां सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि खालि कभिडनि भेक्सिनाल' नङा, जेखिजाया भेक्सिनानो साइड इफेक्ट जानो हागौ आरो गासै भेक्सिनानो सावरायजानायनि मोनसे लामा थाखायो होननाबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिबावो। मोनसे गोजोनथाव बाथ्रा, दिनै एबा गाबोननि गेजेरावनो बिटिआरआव 3थि आरो 4थि थाखोनि साख्रिनि फोसावथायखौ होनाय जागोन। बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मैया जारागुरियाव जानाय गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननायाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होदों बे बाथ्राखौ। लोगोसे आरो बिथाङा बुंबावदों दि 99 फोरोंगिरिफोरनि थिसनथाय आरो टेट पास जानाय बिजाथिफोरनि फोरोंगिरिनि थिसनथायाबो थाबैनो जागोन। बेनि अनगायैबो 6 सिडुल ओनसोलाव मोनसे जर'खा टेट खुंनायनिबो खामानि सोलिगासिनो दं होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो बिथाङा। गसाइगावनिफ्राय आक्रासुनि खौरांगिरि मेल।
आथिखालाव आसामाव खौरां बिजोङाव जावले जावले सावरायजाफ्लेबाय थानाय खमथाफुर रायजो दानो नागिरदों होननायखौ लानानै गोबाङानो बे गोदान रायजो दानो नागिरनायखौ होबथानायबो नुनो मोन्दों। मख'जाथावदि बे गोदान रायजो दानो नागिरनायखौ होबथाग्राफोरखौनो फिन्नाय होनायनि राव थांखिजों एबा होबथाग्राफोरनि बेरेखायै मैया कच राजबंशी फरायसा आफादा गसाइगावआव खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोंखारिदों, जेराव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ गोख्रों रावजों सोंखारिना 24 घन्टानि गेजेराव गावनि बुंनाय बाथ्राखौ बोखांना लाफिननांगौ होनना दाबि खालामो। लोगोसे जायफोरा कच राजबंशीनि जारिमिन मिन्थिया बिथांमोनहा खमथाफुर रायजोखौ होबथानांगौनि गोनांथि गैया होननाबो बिथांमोनहा बुंबावदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।